नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आरो नोंथांमोना बे समाव माबायदि रंजादों आं बेखौ मिथिनो हाला सो जोङो जोबोर रंजादों सो रंजानायनि मोननैसो नुथाय आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजादोंमोन सो लाइटनि एसे प्रब्लेमनि थाखाय हायनो हाया बेखौ मिथिला जोंनि दखरायावहाय जों एसे रंजादों सो गाहायावहाय रंजागासिनो दङ आरो आं बे बिल्डिं सायाव अफिसनि बे बिल्डिं सायाव फ्लोर सायाव दंफैयो सो गाहायावहाय जोंनि मावथि बिबानगिरि बिथांमोना गोबां रंजागासिनो दङ दिनै सानसे बिथांमोना रंजाखादों पुरा रंजादों बिथांमोना आरो बिनिफ्राय जोङो दिनैहाय मोनाबिलि समाव दखरानि मावखुलियावहाय आलारि बाथि सावदों गोजोननि आलारि बाथि सावदों सो हनै जोंहा बेथिंगालै बेयो मुंख्लं खाम्फा सो बे मुंख्लं खाम्फायाव जोङो आलारि बाथि सावदों आरो नै जों बिल्डिं सायावबो बे सादावहाय आलारि बाथि सावनाय बे जों आलारि बाथि लानाय दङ बेलाय आलारि बाथि दङ सो आलारि बाथि सावदों सो बेनि उनावहाय जोंनि मावथि बिबानगिरि बिथांमोना गासैबो रंजागासिनो दङ गाहायावहाय सो एन्जय आरो बेथिंगालै सो नायनानै लानो हागोन नोंथांमोना जोङो